आथिखालनि बाक्सा जिल्ला आरो साननैसो उनाव तामुलपुर जिल्ला जानो थांगासिनो दङ। मोनसे मैखोम दखरा आफाद दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 23 बोसोर जाबाय आरो बे 23 बोसोरखौनो बिथांमोना बोसोरसालियाव जथुम्मानि गेजेरजों साननाय हाबाफारि लानाय बिथांमोना बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बोसोरसालियाव जथुम्मा खुंफुंदों आरो दिनै जोबथा सान गेवलां मेल लादों बिथांमोना आरो बे गेवलां मेलाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन फैनानै गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जाबाय आरो बे 55 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय जोनोम जानायनिफ्रायनो आथिखालसिम जों खामानि मावदों आरो जों गोबां खामानि मावनांगोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावथांखि जों लादों आरो बे थांखिखौ जुदि मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनो मदद नांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि मददनि अनगायै जों जेबो खामानि मावनो हाया आरो बेफोर बाथ्राखौ लानानै जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 5 बोसोराव जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों 2024 मायथाइयाव जों आजावदोंमोन आरो बे थांखिखौ लानानै जोङो 5 बोसोर जोङो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांसिन खालामनो थाखाय जों खामानि मावगोन आरो बे खामानिखौ मोगथां महराव जाफुंहोनांब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनांगोन आरो बेफोर बाथ्राखौनो जोङो दिनै बिथांमोनजों जों सावरायलायदों आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो 29 अक्ट'बरनिफ्राय लानानै जोङो अल आसाम जोङो 2 दान 2 मास जोङो बाइक रेलि जों लादों आरो बाइक रेलि लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो मोनब्रै थांखिखौ लादों। 1 नम्बर थांखिया लादों जोङो बर'फोरखौ बुङो बर'फोरा आसामनि थागिबि हारि सन अफ दा सयल भुमिपुत्र होननानै बुङो नाथाय जों मिथिगौ दाबो जोंनाव ट्राइबेलफोरनाव 47 बेलेन्स ब्लक दङ आरो जोंनि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जों मिथिनायाव 4 लाखनिबो बांसिन हाया गुबुन हारिनि आखायाव गोग्लैनानै दङ। दा बे हाखौ जों मोनफिननांगोन मानोना बे हाया जोंनि। दा जों नुदों आसाम सरकारा गोबां पत्रफोराव जायफोराव गुबुन हारिफ्रा बे दखल खालामनानै दं इनाय भाबै दखल खालामनानै दं बिथांमोनखौ होखारदों। जोंबो आसाम सरकारखौ रेलिनि गेजेरजों खावलायदों जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि हाखौ 4 लाख हाखौ जायफोरा दखल खालामनानै दं बिथांमोनखौ थाबैनो होखारनानै बे हाखौ जोंनो होफिननांगौ होननानै जों रेलिनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों। 2 नम्बरा जाहैबाय जोंनिया मोनसे हारिया जौगानांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जौगानांगोन आरो सोलोंथाइ जौगाब्लासो बर' हारिया जौगागोन। बेनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हार खावलायदों जोंनि फोरोंगिरिफोरखौ मदद होनो खावलायदों जोंनि दिथागिरिफोरखौ मदद होनो खावलायदों। जों नुदों गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा भेन्सार अबस्थायाव दङ आरो जोंनि गोबां प्रभिन्सियेल स्कुलफ्राबो नांगौ समाव बिथांमोना लेखा मोना आरो गोबां गोनां साबजेक्टफोरावनो जेरै मेथ्स इंलिस साइन्सफोराव थोजासे फोरोंगिरि गैया। बेफोरखौबो जोङो बाइक रेलिनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारजों खावलायदों आरो नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तियावबो 6.3 क्ल'जआव रोखा लिरनाय दङ जे बिटिआर ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा जायफ्रा दासिमबो सरकारि जायाखै बेखौ सरकारि खालामनांगौ आरो बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय जायफोर जोंनि BKWC मोनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय बिथांमोननि ओनसोलाव जायफोर बर' मैखोम स्कुल दङ जायफोर बर' मैखोम स्कुला दाबो सरकारि जायाखै बेवहायबो 6.3 रोखा लिरनाय दङ बर' मैखोम थानाय BKWCनि आवथायाव थानाय स्कुलफोराबो सरकारि जानांगौ। बेखौबो जोङो बाइक रेलिनि गेजेरजों जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायहरदों आरो जोंहा 3 नम्बर लादों जोङो समाजारि जेंना। जों नुदों गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा आथिखालाव फरायनायाव आद्रा जाबाय जौ लोङो ड्राग्स जायो उन्दै बैसोआव हाबा जायो बिथांमोना आरो जोंहा उन्दैनिफ्रायनो जों नुबोदों बर'फोरा खोमसि फोथायो आरो जाय हारियाव खोमसि फोथायनाय थायो बे हारिनि सोदोमस्रिया माब्लाबाबो जौगाया। ओंखायनो जोङो रायजो राजाखौ जोङो फरायसाफोरखौ जोङो दिथागिरिबो खावलायदों जे जौ जुवा लोंनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन ड्राग्स लानायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गोजानाव थानांगोन आरो जोंनि जायबो समाज बेंगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों समाजखौ